बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लाबोनानै फैदों। दा बे खौरांफोरनि गेजेराव नोंथांमोना माखासेखौ मिथिखाबायबो जानो हागौ आरो माखासेखौ नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ। जिखिजाया नोंथांमोनखौ गासिखौबो नायलांगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय आरो नायलाङोब्ला नोंथांमोना मिथिनो हानाय जागोन। दा फैदो गोबाव खालामाजासे फार्स्टनिफ्राय नायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जादों जे जोंनि भारतनि रेल हान्थिनायाव मोनसे गाहाम राहा दिहुननानै होदों। दा अदेबानि बियो सिगांनिफ्रायनो जानांगौमोन, दा एसे लेटसो जाबावबाय होननानै जों साननो हायो। दा जिखिजाया मानो भारतनि रेल बिफाना कभिड-19नि रैखाथिनि थाखाय रेल दावबायारिफोरनि गासै बेसादफोरखौबो सेनिटाइज खालामनायनि राहा लानाय जाबाय होनदों आरो बिनिनो सोनाब रेलवे बिफाननि रतलाम स्टेशनाव बेखौ जागायजेनबाय होनदों। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिना होदों रेल मिनिस्टार बिथांनि टुइट खालामनायनि गेजेराव नोंथांमोना नुनानै हमनो हानाय हाबाय जानो हागौ। नोंथांमोना हमनानै नायदो। दा बेयो मोनसे भिडिअ'मोन। भिडिअ'खौ नोंथांमोना नायनो गोसो दंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै बेखौबो नायनानै लानो हानाय जागोन माबादि सेनिटाइज खालामो। जिखिजाया मानो नोंथांमोना रेलवेयाव जुदि दावबायखांनाय बा जों दावबायनायाव बेबायदि स्केन खालामखायो गासैबो मुवा बेसादफोरखौ जों बेखौ नुखायो। दा बेनि गेजेरावनो बेयाव जास्ट सेनिटाइजारनि स्प्रे होफादेरनाय जादों आरो। दा बेनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोनगोन आसामनि उनाव आरोबाव गेस 5 लाइनाव अर नांदों। बे जाहैबाय छत्तीसगढ़आव। नोंथांमोना नुदों छत्तीसगढ़नि मोनसे राजथावनि, छत्तीसगढ़नि राजथावनि रायपुरनि साखाथियाव थानाय फद्रालाभली मुंनि मोनसे गामियाव बेयो जादों होनदों। दा बेयावहाय मोनसे स्टिल प्लान्टनि कम्पानि दंमोन होनदों। दा बे कम्पानिनि टेंकि गोजामखौ गेसजों हास'बाय थानाय समावनो गेसनि अरखिया हठात थावाव बोरैबा नांफ्रांनायनि गेजेरजों बेयाव अर जोंनाय जादों होनदों आरो अर जोंनायनि गेजेरजों बैयाव थानाय वार्कारफ्रा साब्रै गोब्राब जखम जानानै दङ होनदों। दा हास्पातालाव बियो दङ। दा बे जाहाथे मैया हठात बुधबारखालि जानानै थांदों होनदों। दा बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां, भारताव मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि जाथाय जाबाय थानाया। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों 3 नाम्बाराव आसाम राइफलनि रौनिया हानजाया अदेबानि आसाम राइफल हानजाया मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो मोनदों होनदों। दा बेयाव हाथियार आरो गुलिफोरबो बोखांनो मोननाय जादों होनदों। दा बेयावहाय बियो 10 जुन खालि जादों होनदों। बेयो मणिपुरनि कारेंटेल खुनाव मुंनि जायगायाव जादों होनदों आरो बाहाय गोबांथार गुलिजों लोगोसे गोबां गोगोम हठात गोख्रों बिथिंनि गाग्लोबनो हाग्रा माखासे हाथियारफोर मोननाय जादों होनदों। नोंथांमोना सावगारियाव नुनो मोनदों। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों दुखुनांथाव खौरां, जम्मु आरो काश्मीराव दासान्दि थांनाय रबिबारनिफ्रायनो गोबां अपारेसन सोलिगासिनो दङ। नोंथांमोना गोबां खौरां नुगासिनो दङ। अर्थात आंनि आपडेटआवबो नुदों नोंथांमोना जुदि रेगुलार नायदोंबा नुदों जानांगौ। दा बे समावनो दिनैनि दिनाव हठात 11 जुन खालि जोंनि भारतनि रौनिया हानजा सासे मुंख्लं जालांबाय होनदों। दा बे मुंख्लं जालांनाय बिथाङा पान्जाबनि होनदों। पान्जाबनि गुरदासपुर मुंनि बे जिल्लानि हारसवाल गामिनि बिथां नाइक गुरसन सिं होननानै सिनायथिनाय जादों होनदों। दा बिथांनि जिउमानि थाखाय जों सोरगोआव जाहाथे मोजाङै मोजां जायगा मोनहैयो, बिनि थाखाय जोङो इसोरनाव आर'ज गाबनांगोन आरो बिथांखौ जोङो हादोरनि जानानै खेबसे मान बावनांगोन। मान बावनाय थाबाय। दा बेखिनि नोंथांमोननि थाखाय आरो गुबुन गुबुन आपडेट जुदि नोंथांमोनहा मिथिनो लुबैदोंबा नोंथांमोना दिनै सोर चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। उननि भिडिअखौ नुबाय थानो हागोन। गुबुन गुबुन भिडिअफोर दंखायो, डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायबानो जाबाय। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।